आवेदन पत्र होबाय दा बे होनायाव जोंनि प्राइमारि लेभेलनिफ्राय आरम्भ खालायनानै ब्लक लेभेलसिम सेन्ट्रेल लेभेलसिम बयबो आंखौ सापर्ट खालायदों आरो जों बेजों लोगोसे विभिन्न धर्म आरो विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया आंखौ सापर्ट खालायदों बेनि थाखाय आं माने 100% कनफिडेन्ट जे आंनो देरहागोन देरहासार जानायनि नोंथांमोनहा नुखाबाय बेसेबां मानसि जमा जादों माने जों लेंहराखै गावनो गाव मानसिया गोसो जानानै ओंखारनानै फैदों दा बाहाय आङो नोंखायनो 100% आङो माने कनफिडेन्ट आरो आं खामानि मावनो होननानै ओंखारनानै फैदों नोंखायनो बयबो आंखौ बरायनानै लानायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो जाय जाय फैदों बेखौ आं धन्यबाद जानाय गिबियावनो नोंथांमोन बयबो मोनफ्रोमबो मिडियानिसिम मोनफ्रोमबो चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय आङो दिनै साधारन सासे भटार जानानै मेडामखौ जोङो लुबैदों मेडामहा जथेस्थ टेलेन्ट दङ मेडामा मावनो हानाय स्पिरिट दङ मेडामनाव गासिबो गुना दंजोबो बेखायनो जोङो रायजोनि जानानै जोङो बिपिएफ पार्टिनिफ्राय 3 नं क'क्राझार कनस्टिटिउएन्सियाव जोङो मेडामखौ लुबैदों जोंनो मेडामखौ नांगौ जों जेरावखि थाङा मानो गामिनि रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो जाथिनि मोनफ्रोमबो संगठननि मोनफ्रोमबो अर्गानाइजेसननि गासिबो मानसिफ्रानो ज' जानानै मेडामखौ लुगैदों गोदोनिफ्रायनो जोङो सासे मानसिखौनो होबोबाय थाबाय दा बयहाबो मोनसे सिमा थायो बोसोर बोसोर बिथाङानो गेलेबोबाय देरहाबोबाय मावबोबायबो जों गाज्रि मोना नाथाय बयहाबो मोनसे सिमा थायो उजियोब्ला थैखायो होननाय सोदोबा सैथो बेखायनो मेडामाबो बैसोआ जाबाय जिरायनायनि समसै जों दा गोदान गोहो बोलो गोनां साननो गोरों मावनो दांनो हानाय जों गोदान बेक्ति जों लुगैदों बेखायनो जोंनो जेरैखि जाया सेउलि महिलारि मेडामखौनो जोंनो नांगौ जों रायजोनि जानानै जों बेखौनो मिजिंथिबाय जे एबारनि बिपिएफ पार्टिनिफ्राय जेन सेउलि महिलारि मेडामखौनो टिकेट होनानै सापर्ट खालामो पार्टिनिफ्राय रायजो राजाया जेरैबाबो बेखौ देरहाहोगोन जों देरहाहोगोन जोंहा बिसास दङ मेडामा 100% देरहागोन जों बिसास दङ 100% देरहागोन